एनडि हिसाबै जोंनि साखाफाराया 100% जाबाय। खालि जोङो माने भटनि दिनखौल' नेदों। एबारनि सिडनीनि जि बिसायख'थि उफेरा बिसायख'थि बेवहाय जेबो गोनो गोथो जानाय नङा रायजो राजाफ्रा। बे इउपिपिएलनि बिजाथिखामोन आरो जों मोजाङैनो देरहागोन आरो बेवहाय बिरोधि हान्जाया जेबो खामानि गैयै जागोन। जायखियानो जाया मानो जिहेतु बिटिसि ओनसोलावहाय आनसलिक दल हिसाबै इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननैबो बेवहाय खामानि मावगासिनो दं हिसाबै आं सानो कन्टेस्टआ बिपिएफजोंनो फैगोन आरो बिपिएफजोंनो जाब्लाबो बेवहाय माने बिनि जे मोनसे जोंनि बादायलायनायनि जि थासारि बिथांमोना जुदि 100 मिटार खालामोबा जों माने 1000 मिटाराव जों गोजानाव थागोन। थ' गतिके बिपिएफखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो सिन्था खालामखादों। बिपिएफआ मा मावनो हायो मा मावनो हाया बेखौ लानानै रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय। गतिके बिपिएफखौ दिनै देरहाहोनायनि बाथ्रायानो गैला। बिपिएफखौ दिनै बावलांबाय। दिनैहाय इउपिपिएलनि सम, इउपिपिएलनि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा सोलिगासिनो दङ। जोंनि इउपिपिएल हान्जाया जेब्लाबो जों मोजांखौ हास्थायबोदों। जों रायजोजों दङ आरो ओंखायनो दिनैहाय सावरायनायनि बाथ्राखौबो जों आवगायबोदोंमोन। नाथाय सानसे साननैसोनि सिगां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि माखासे दाय होलायनायनि बाथ्रा जेनेबा जागायबाय बेखौ लानानै जों एसे सन्देह जादों। खिन्थु जोंहा मोनसे फोथायनाय दङ बिथांमोना जुदि थार ओंथियाव रायलायनो जुदि सिगांबोयोबा निश्चय जोङो रायलायलांबाय थागोन। एनडि हिसाबै गाबोन बिजाथिलायबो थिसनगोन माबायदि साखाफारा दं एनडि हिसाबै नोंथांमोना? एनडि हिसाबै जोंनि साखाफाराया 100% जाबाय। खालि जोङो माने भटनि दिनखौल' नेदों आरो गाबोनहाय जिहेतु नमिनेसन साबमिट खालामगोन बेखौ जोङो गाबोन ज' लोगो नांनानै नमिनेसनखौ जों होनाय जागोन। आरो निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा जिहेतु एनडिएनि बिजाथि महरै बेवहाय गसंथाबाय। आं सानो एबारनि सिडनीनि जि बिसायख'थि उफेरा बिसायख'थि बेवहाय जेबो गोनो गोथो जानाय नङा रायजो राजाफ्रा। बे इउपिपिएलनि बिजाथिखामोन आरो जों मोजाङैनो देरहागोन आरो बेवहाय बिरोधि हान्जाया जेबो खामानि गैयै जागोन। सानो गाबोन माने नमिनेसन होखांनायनि उनाव स्क्रुटिनियाव सोर सोर पार्टिया थायो बेखौ नायनानैसो बुंनांसिगोन। आथिखालाव दा कंग्रेस दं होननानै आं खोनादों, बिपिएफ दं होननानै आं खोनादों, हयथ' आरो गुबुन गुबुन दलफोर फैनो हागौ बा इन्डिपेन्डेन्टबो थानो हागौ। जायखियानो जाया मानो जिहेतु बिटिसि ओनसोलावहाय आनसलिक दल हिसाबै इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननैबो बेवहाय खामानि मावगासिनो दं हिसाबै आं सानो कन्टेस्टआ बिपिएफजोंनो फैगोन आरो बिपिएफजोंनो जाब्लाबो बेवहाय माने बिनि जे मोनसे जोंनि बादायलायनायनि जि थासारि बिथांमोना जुदि 100 मिटार खालामोबा जों माने 1000 मिटाराव जों गोजानाव थागोन। थ' गतिके बिपिएफखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो सिन्था खालामखादों। बिपिएफआ मा मावनो हायो मा मावनो हाया बेखौ लानानै रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय। गतिके बिपिएफखौ दिनै देरहाहोनायनि बाथ्रायानो गैला। बिपिएफखौ दिनै बावलांबाय। दिनैहाय इउपिपिएलनि सम, इउपिपिएलनि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा सोलिगासिनो दङ। बिटिसिआव माने इउपिपिएल आरो बिजेपि ज' लोगो नांनानै मानसिनि सुबुंनि जौगानायनि खामानि मावगासिनो दङ। लामा बान्दो बानायगासिनो दङ। जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। सोलोंथाइनि बागै खामानि मावगासिनो दङ। स्पर्ट्सनि बागै खामानि मावगासिनो दङ। बे गासै इउपिपिएलनि सरकारनि खामानि मावनायखौ नुनानै रायजोफ्रा दिनै मोजां मोनदों आरो इउपिपिएलनो भट होगोन। नैबे सावरायनाया नैबे उफेरा बिसायख'थिनि सोमोन्दै नङा। बे सावरायनाया फैगौ 2025 मायथाइयाव बिटिसि नि बिसायख'थि जि जानो थांगासिनो दङ बेखौ लानानैसो जोंनि सावरायनायनि बाथ्राया सिखारदोंमोन आरो बे सावरायनांगौनि थाखाय बिपिएफआनो बेखौ सिगां आवगायबोदों। बयबो रायजो राजाफ्रा खावलायदों बे हिसाबै जोङो बाहागो लादों, जों सावरायदों। सावरायनाया दिनैसिमबो सोलिबाय दा सोलिगोन आरो जोङो मिजिंथिदों सावरायनाया जुदि मोजां जायोब्ला रायजोफ्रा मोजां मोनगोन आरो बेवहाय सावरायनाया जुदि मोजां जायाब्ला बेथ' रायजो राजाफ्रा डिसिसन लागोन सोर हान्जाया माने मोजांखौ लुबैयो सोर हान्जाया गाज्रिखौ लुबैयो। जोंनि इउपिपिएल हान्जाया जेब्लाबो जों मोजांखौ हास्थायबोदों। जों रायजोजों दङ आरो ओंखायनो दिनैहाय सावरायनायनि बाथ्राखौबो जों आवगायबोदोंमोन। नाथाय सानसे साननैसोनि सिगां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि माखासे दाय होलायनायनि बाथ्रा जेनेबा जागायबाय बेखौ लानानै जों एसे सन्देह जादों। खिन्थु जोंहा मोनसे फोथायनाय दङ बिथांमोना जुदि थार ओंथियाव रायलायनो जुदि सिगांबोयोबा निश्चय जोङो रायलायलांबाय थागोन।